Hello guys जों दुब्लि बारियाव माइ गायफैदों ओमफ्राय नै माइ गायखांनानै दसे जिरायबाय मेंबाय सान्दुं गोसाथार जिनो सासे अनलाइन थादों सासे मैखाय नै मानसिफ्रा ओरै होनहरोब्रा आयौ दाबो हाया दाबो माइ गायो होनहरोब्रा खोलाजों हाजोबबाय गायदों होनोब्रा जि मोजां बारदों बारा जोंनिथिं ओरैजाय खारायहांबा ओरैजाय खोथिया फोबानो हरजाय गायजोबोबा मा नामलाय बेसे बाजार जाग्राया जोंथिं फाथो दस्राजों फाथो खुबैया नामा ओरैबायदि गायो माइखौनो हारसाफोर खुबैयो जों नागाबाय दा माइ गायखांनानै दायो न'आव थांसै ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय दा बेलासियाव फैफिननोसै आयौ बाजैया मैफ्राय लामारबाय आंसो लानो नागिरदोंमोन जोंथिं दाबो हाया माइया मोननै मोनथामजों 10 थाखा लाखायोलै गायजेला माइ गायनानै सान्दुं गोसायाव नै माइ गायना फैबाय नायजाला जि सान्दुं आयु